जारिमिन बायदि जोङो गोबां दल दाबाय, गोबां दला जोबबोबाय थादों। जों बेबायदि राजनीतिक दलखौ जों नुबोबाय थादों आरो दानि जेनोखि एनार्जेटिक आरो डायनामिक जोंनि गेजेरावहाय जेनोखि बिटिआरखौ सालायबाय थादों मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि दानि सुक्तिनि आरो रायजो राजानि लुबैनाय बेवहाय गोदान मोनसे अबेबा मोनायाव मैखुन बायदि बेरनायखौ जोङो रायजो राजाया गनायगोन ना गनाया बेनि सायाव आं कुइसन दङ। दा थारमाने जों नुबोबाय थाबाय गोदोनिफ्रायनो एक्सपिरियेन्स, जों दाल' नङा गोदोनिफ्रायनो एक्सपिरियेन्स जाबोबाय राजनीतिकआ मोनसेनिफ्राय मोनसे आरो एक्जेक्टलि गोदानै मैयासो दाख्लि जोङो मोनसे संग्रामनिफ्राय लानानै जोङो मोनसे अखा नायनाय बायदि जादों। दा बेवहाय रायजो राजाया गोरलैयै एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बेखौ आं डाउट दङ आरो बे साक्सेसफुल जागोनखौबो आं बारा नुनाय बायदिखौ नुवाखै आरो थारमाने दस्रा राजनीतिक पलिटिशियानफोरा माबायदि सिन्था खालामदों खिन्थु जारिमिना बेखौ फोरमायो जे बे एसेल' मानसिजों आरो एसेल' राजनीति खालामनाया बे साक्सेसफुल जाहैगोनखौ आं बारा नुहुराखै आरो लानाया बयहाबो अधिकार दं। राजनीतिकआव थानानैल' नोङो जे एमसिएलए गेलेगोन नोंहा इन्डिपेन्डेन्टबो गेलेगासिनो दङना, नंगौना नङा? बेयो बयहाबो राइट्स दङ, इन्डिपेन्डेन्टबो गेलेनो हायो। बिदिनो जाहैगोन। बेथ' राजनीतिक दलाव थाबाबो थायाबाबो जेनेबा गेलेनायाव बयहाबो अधिकार दं। डेम'क्रेसि हिसाबै मोनसे दल गठन खालामनानै गासै दलावहाय बोनानै लांजोबनो हानानै जे मोनसे सासनाव फैगोन बेयो माने बहुद टाफ सिटुएसन दानि जुगाव आरो रायजो राजा बेखौ लुबैदों। दा जोंनावहाय गोदान आपडेट पलिटिकेलि मोजां जोंनावहाय फैगासिनो दङ आरो जों पलिटिकेल भिजनारफ्रा मोजां नुनानै बर'नि जेनोखि जांख्रिथायनि बेलायाव जोबनानै दिनै लुखांनायनि दङ आरो बानायनांगौनि दं, बिनि सिन्था धारायावहाय बयबो दङ हिसाबै माने गोरलैखौ बे जों नुहुराखै आरो साक्सेसफुलनि खोथाखौ।